बाथौ गौथुम बोसोरारि जथुम्मा आंखौ हांख्रायहरदोंमोन बे समाव फैबाय मोनसे धोरोमारि फसंथान आरो धोरोमारि हाबाफारि फैनानै मोजां मोनबाय बयखौबो आसारि दौरि दौसि आरो गासै दैदेनगिरिफोरखौबो आरो बेवहाय बिथांमोननि जथुम्माजों लोगोसे बाथौ सिबिनायनि बेलायावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ लाफाजोबदों गतिके मोनसे मोजां जे मानसिया गावनि जिउआव जुदि धोरोमखौ गुदि खालामनानै सोलिलाङोब्ला गासिबो माने जेथोनिफ्रायनो गावखौ मुक्ति खालामनो हायो बा जायखिजाया आन्दायनाय लामायावबो लामा संनानै मोनो जोंनि मा होनो सिबिनाय बेनि सायावनो गासैबो सोनारगोन जोंनि सिबिनाया गोथौ जायोब्लानो जोंनि माखासे सोरजिफ्रा गावनो गाव ओंखारलांगोन जों बाथौखौ मोजां मोनोबा बाथौनि सोमोन्दै जों लिरगोन बाथौखौ जोङो जोंनि जिउआव बे नङाबानो जाया होननानै सानोबा जों जेरावखि थाया जेरावखि थाङा जों बेवहायनो बाथौखौ जोङो सिबिबाय थागोन बेखौबो जों हाबाफारि लागोन ओंखायनो आथिखालनि समाव माने जिहेतु बयबो दा धोरोमनि फारसेबो मोनसे फोथायनाय फैबाय सिबिनाय फैबाय गेजेर समाव सोमावसारनाय बायदिसिना हाबाफारियाव बेफोर थालांदोंमोन जोंनि जिउआव आरो बिनि थाखायनो जोङो गोबां माने धोरोमारि बिथिङाव सावरायनोबो हायाखै खामानिबो मावबोनो हायाखै खिन्थु दा जिहेतु सोमावसारनाय गैला ओंखायनो बयबो गावबा गाव जिउआव समाजारि हिसाबैबो धोरोमनि फारसे थांबाय खारन धोरोमासो जोंनि जिउआव मोनसे संस्कारखौ लाबोनानै होफैयो बेजोंसो जों गासैबो गियानखौ मोननो हायो ओंखायनो दा आथिखालाव बयबो सांग्रां जाबाय गोरोंफ्राबो जिहेतु धोरोमनि फारसे फोथायनाय फैबाय सिबिनाय फैबाय ओंखायनो बियो मुलुगनाङैनो जेरावबो मोनथिजागोन जेराव जेराव बियो थाङो लाइमोनफ्राबो गासिबो बेफ्राव बे मा होनो बिदिखौ गावखौनो फोनांजाबनांगौ आरो लाइमोन जिउआ बिनि गेजेरजोंनो बारलांनो हायोमोन मोजां न'खराव बिमा बिफाजों माने थाफानानै जुदि माने न'खरनि बाथौआव खुलुमबाय थायो अब्लानो बिनि गेजेरजों बिनि जिउआव गोबां मोनसे मा होनो साननायनि जि मोनसे माबा थायो बियो गोथौनिफ्राय गोथौ जाबोयो आरो बिमा बिफाखौ नुनानैनो बे गासैखौबो सोलोंलांनो हायो गतिके मानसिनि जिउआव धोरोमारि मोनसे बिथिंनि गेजेरजों फैनांगौ बे नङा जे धोरोमारि बिथिं माने खालि धोरोमनि आल'सना धोरोमनि सोमोन्दै गियान बे नङा न'खराव बिफाखौ खुलुमनाय बिमाखौ खुलुमनाया बाथौ सिबिनायनिफ्रायनो जाजेनगोन बिदाखौ खुलुमनाय बिमायखौ खुलुमनाय आरो अब्लानो जिउआव मोनथिगौ जे गिदिरफोरखौ मान होनांगौ आरो बिनि उनाव बायदिसिना समाव बियो गावनो बिख'गोन जे आंहा आनजाद फैदों आफा आंखौ एसे मोजाङै नायहर आंखौ एबाराव बुरजा बुरजा नम्बर मोननाय खालाम बेफोरबायदि बेबो खालामगोन आं ओरैयाव खालामनो नागिरदों ओरै थांनो नागिरदों बे जाहाथे मोजाङै मोजां जायो बिनि जिउआव बेनो मोनसे सोलायनायखौ लाबोयो आरो गेबें लामाजों आवगायलांनायाव बे मोनसे थुलुंगा होयो आरो